फानग्रा हिन्जाव बुंहरदों फानग्रा हिन्जावल' बुङाखै आरो सिगाङावहाय बुंबावदों हिन्जावफोरनिखौ बुंदों बेबायदि फानग्रा हिन्जाव होननानै बुंदों आंखौ मा एंगोलाव नायनानै आंखौ फानग्रा हिन्जाव बुंखो देलाय नानो नोंनो खोमा बायग्राया ना नोङो बायो खोमा सोरनिफ्रायबा ओंखायनोथ' आंखौ फानग्रा हिन्जाव होननानै बुंनो हादों एसेबो लागाम गैया माने ओरैबायदि खोथा बुंनो हायो हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय नै दिनैनि भिडिअ'आनो जागोन नै बे मेगननि थाखाय आरोना मेगन बुनायनि थाखाय ओमफ्रायो हामगोन ना हामाखै आं नोंथांमोननो देखायनोसै नै दाखालि जानायनिफ्राय अनेक हामबाय आरोना खिन्थु एसे दंबावो नै बुनायफोरा नायबानो सिनायखागोन एसे दंबावो ओमफ्राय बे मेगन बुनायनि भिडिअ होनायनि थाखायनो आंनियावहाय जि मोजां कमेन्ट फैदों आरोना लोगोफोर बिराद मोजां कमेन्ट फैदों बेनि गेजेरावनो बिराद बुंथाव जायि माने खोथा जेबो होनथाव जायि कमेन्टबो फैदों आरोना बारा बुरजा नङा साब्रै साबासोनि फैदों आरोना बेबायदि गाज्रि नेगेटिभ कमेन्टआ बिराद ओमफ्रायो मोजां गोजा फैजोबदों आरोना गासिबो एम्फौ सुमु नांदों खोमा बेरे जोदोंदां होननानै बिदि फैजोबदों आरो ओमफ्राय आङो दा बेखौनो एसे खोन्थालांनि नोंथांमोननो आरो आङो बोरै जादों आङो खोन्थाखादोंमोन ना बेखौ आङो बे मेगन बुनाया बोरै जादों बेखौ खोन्थाखादोंमोन ओमफ्राय फार्स्टआवहाय आङो थगायदोंमोन आरोना नोंसोरखौ बिनि थाखाय आंखौ निमाहा होदो सरि बयनिसिमबो गासै लोगो नोंथांमोननिसिम सरि बिहरनाय जाबाय आङो गिबियावनो फार्स्टआव आङो थगायनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय उनावहाय आङो खोन्थाखादों आरोना नोंसिनो गासिनोबो खोन्थाजोबखादों आङो ओमफ्राय बे भिडिअखौहाय जाय फार्स्टनिखौल' नायनानै दोनदों माने बेसोरसो आंनिबा गाज्रि कमेन्टखौ हरदों जानांगौ आरोना ओमफ्राय जाय लास्टनि नायदों बियो मिन्थिखादों आरोना जाय लास्टसिम नायदों बियो मिन्थिखादों ओमफ्राय जाय फार्स्टनिखौल' माने आदाखौल' नायदों ओमफ्राय आं बुंदोंमोन ना फार्स्टआवहाय बे भिडिअआवहाय आंखौ नै सौख्रुबना गालांबाय सिनाय मोनि सोरबा होननानै आं बेबायदि भिडिअ लाबोग्रोदोंमोन भिडिअ माने बेबायदि भिडिअआव बुंग्रोदोंमोन नालाय आङो खोथाखौ बेबायदि ओमफ्रायो लास्टआवहायथ' आङो खोन्थाफिनखादों गासै भिडिअआवनो खोन्थाखाफिनखादों आरोना गासैबो लास्टसिम नायदोंबा मिन्थिदों ओमफ्राय जाय लास्टसिम नायाखै बियो मिन्थियाखै आरोना ओमफ्राय जाय लास्टसिम नायाखै बिसोरसो बे गाज्रि कमेन्टखौ हरदों जानांगौ आरोना ना लास्टसिम नायनानैबो हरनो होननानैसो हरखादों मिन्थिला आरोना आंनि खोथा बुंनायखौसो बुजियाखै मिन्थिला आरो आङो ओमफ्राय आङो बे खोथाखौनो एसे माने बुंफिननो होननानै ओमफ्राय बुंफिना भिडिअ लाबोफिना जानानै माने आङो लाबोथारनाय जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअ लाबोनायनि सिगाङावहाय आङो गोसोखौ माने थोर गिबाय थानाय मोन्दों आरोना माब्लाबाबो बेबायदि आंनियाव गाज्रि कमेन्ट फैफेराखैमोन आरो बेबायदि भिउसआनो थांफेरखायाखैमोन नालाय ना ब्लग भिडिअआवहाय ओरैनो कभार भिडिअफोराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो मोनसे जोङो कमेडि भिडिअ बानायदोंमोन बेवहाय थांदोंमोन आरो भिउसआ ओमफ्राय दिनैनियाव हाइस्ट थांदों माने दिनैनि नङा सरि लोगोफोर बावदों आङो बे भिडिअआवहाय मेगन बुनाय होनाय सौख्रुब जादों होननानै आं नोंसोरनो होनायाव थगायनानै ओरैनो होदोंमोन ना फार्स्टआवहाय थाम्बनेलाव बेयावनो बांसिन थांदों आरोना भिउसाहाय बेनिखायनो जानांगौ गाज्रि कमेन्टबो फैदों खोमा होननानै ओमफ्राय बयनियाबो बिदि भिउसा बुरजा थांग्राफोरनियाहाय गेजेर गाज्रि कमेन्टआ फैखायोना नङा होनबा आं बेफोरखौ जेबो सानाखै आरोना खिन्थु बेबायदि बुंनाङा आरो दै मानसिखौ फार्स्टनिफ्राय नायनानै लास्टसिम नायनांगौ होमबासो इनि उनावसो कमेन्ट लिरनांगौ मानसिखौ नङाबा जानला मेनला बेबायदि कमेन्ट लिरनाङा आङो आंखौ सोर गाज्रि कमेन्ट लिरदों आङो सोरनिखौबा नामखौ बुंना होगोन दै आंखौ बिराद गाज्रि बुंनायफोरनिखौ आङो नामखौ बुंना होगोन नै बिथिं नायबाहाय एसे मानसिखौ बेलेग नुलायलायगोन आरोना एसे बुनाया खाराखै नालाय दासिमबो एसे दंबावो खोमा माबा हाबनायफोरा ओमफ्राय नै इथिंजायहाय नायबाथाय बेलेग नुलायलायगोन आरोना माने सिगां जेरै बिदि नुगोन आरो बिथिं नायबाहाय ओमफ्राय बिथिं नायबाहाय बेलेग नुगोन माने मानसिखौ बे एसे बुनायानो खाराखै नालाय होमबाबो बिराद हामबाय आरोना एसेल'सै हामबायानो ओमफ्राय दासिमबो एसे मानो आरोना सम गेजेर बे सायावल' जाखादों नालाय मेगन फिथाइयाव जेबो जायाखै नै मेगन फिथाइया जेबो जायाखै लोगोफोर ओमफ्राय नैबे सानियाल' जादों आरोना ओमफ्राय ओरै जाजोबदोंमोन ना ओमफ्राय इथिं खावसेथिं जाखायाखै ओरै फारसेथिंल' जादोंमोन नै खिन्दुआव ओमफ्राय इफोरनियाहाय हामनानै थाब हामदों आरोना बेफोरनिया ओमफ्राय नैबे मेगन फिथाइनि जिङावहाय मोदोमा बेयावहाय एसे गुरै जायो खोमा हारा गैया नालाय बेयावहाय बुनानै थासिनबाय आरो
नै दाबो एसे दङ ओमफ्राय बेखौनो आंखौ जि इदि कमेन्ट हरबाय आरोना मा खोथाखौ लानानै आंखौ बिदि कमेन्ट हरखोथाय ना भिडिअखौनो मोजाङै नायाखै खोमा आरोना बिसोरो मा खोथा मा साननानै माने गावसोरखौनो मा साननानै इदि कमेन्ट हरो मिन्थिया आरोना ओमफ्राय बांसिनानो मोजां बुंहरदों आरोना एम्फौ सुमु जोदों खोमा नोंनि जियाव एम्फौ सुमु नांनानै दंमोन खोमा सोरबा बुंदों बेरेसो जोना गालांदों खोमा होननानै ओमफ्राय आंनिबाबो आरोना जियावहाय एम्फौ सुमु नांनानै दंमोन खोमा आं जाय जिखौ गानदों बे जियाव एम्फौ सुमु नांनानै दंमोन खोमा गुथेयाव नङा माने गासैयावबो नङा आं जायथिं माने बेखौ ओरै हुगारदोंमोन बे खनासेयाव माने एम्फौ सुमुआ मानलानानै एसे खोमोनफोरा थालांनाय दंमोन खोमा ओंखायनोथ' आं हुगारनाय लोगो बिदि जाबाय आरोना दसे थानानैनो ओमफ्राय ज्राम मानगोरोना बेबायदि मानगोरनानै रोजा जाबोनानै बुबोबाय आरोना दसेनि उनावहाय ओमफ्राय बे बुनायखौ लानानैनो आंबो भिडिअ होबाय आरोना लोगोफोर नोंसिनो शेयार खालामनो होननानै आंबो भिडिअ खालामगारबाय हगारबाय ओमफ्राय माथो जाखो दे आं हगारबाय ओमफ्राय बेखौनो जि गाज्रि कमेन्ट हरबाय आरोना एखेबारे आङो गोसोआव बिराद गाज्रि मोनदों माने आंनाव माब्लाबाबो बेबायदि कमेन्ट फैफेराखैमोन आरोना इमान गाज्रि माने ओरैबायदि गाज्रि आं रावजोंबो बुंफेरजायाखैमोन आरोना आयु बोरैबा मोनसे मोनजोबदों आं ओमफ्राय भिडिअ लाबोनायनि सिगां माने आङो गोसोखौनो थोर मोनजोबदों आरोना लाबोनो ना लाबोआ होननानै एकदम गोसोखौनो बोरैबा मोनसे थोर मोनजोबदों आङो ओमफ्राय आं लाबोथारनायसै आरोना आङो माने बुंनोसो नागिरदों आरोना भिडिअखौ जोबजासे नायगोना नायाखै जाय बेबायदि कमेन्ट हरदों जुदि जोबजासे नायाखैबा जोबजासे नाय भिडिअखौ होमबाना बुजिगोन बेबायदि जानला मेनला कमेन्ट हरनाङा आरो दै माने मा कमेन्ट हरदों आं नोंथांमोननो खोन्थानि बे मानसिनि नामखौ आङो बुंनाया मोजां जागोन ना बुङिया मोजां जागोन आङो बुंनानै होनोसै सुरत बसुमतारी आरोना सुरत बसुमतारीया आंखौ बुंहरदों रेन्दि नालाय गुबुन जाथिनि नागिरग्रा माने हौवाफोरनि नागिरग्रा बर' जाति फानग्रा मा होनदोंथाय सैमानि फिसा होनदों आंखौ बर' जाति सैमानि फिसा माने मा होनदों आंखौ रेन्दि नालाय गुबुन जातिनि बेबायदि नागिरग्रा ओमफ्राय बर' जाति सैमानि फिसा होनबावदों माने आंखौ बर' जाति होननाय लोगो नोंबो गोलैफाबाय जातियाव नोंबो सासे बर' जाति मिथिबायना नोंबो सासे बर' मानसि आंबो सासे बर' मानसि बेबायदि बुंनाङा जानला मेनला मानसिखौ नायनानै बेबायदि भिडिअखौ मोजाङै नायालासिनो बेबायदि बुंनाङा आं बिराद रागा जोंदों माने ओमफ्रायो जेबो नङा बियो एसे खर'आ गाज्रि खोमा बिनिया ओंखायनोथ' बेबायदि बुंहरलाबायदों सैमानि फिसा माबा माबि रेन्दि थेन्दि होननानै मा एंगोलाव नायनानैबा आंखौ रेन्दि होनखो आंबो मिथिला आरो दै बे मेगन बुनायनि थाखायनो आंखौ रेन्दि होनबाय खोमा आरोना माने आं फार्स्टआवहाय बुंखादों सौख्रुबना गालांबाय आंबो सिनाय मोनाखैमोन होननानै खिन्थु बिनि भिडिअखौ लायै दसे उनावहायनो आङो बेबायदिसो जादों आंनि मेगना आंखौ रावबो सौख्रुबाखै होननानै आङो भिडिअआवनो फोरमायखादों मिथिबाय आङो माने आंखौ बेबायदि सौख्रुबनानै गालांदों सौख्रुबथारबाय बिदि होननानै आङो लास्टसिम फार्स्ट टु लास्ट माने बेबायदिल' बुङाखै आङो आंनि मेगना बोरै जादों आङो बेखौबो खोन्थाखादों नोंसिनो ना बेबायदि खोन्थासेयावबो माने बेफोरबायदि कमेन्ट हरबावो माने आं मा बुंबावनो आरोना ओमफ्राय सासे बुंहरबावदों आंखौ सन्जय बसुमतारी होननाया बैनासुदि बक्कासुदि नोंखौ बेरेजोदो ओमफ्राय एन्दि माने रेन्दि होनदों खोमा नोंनि मेगना हिन्जावफोरनिखौ बुंदों आरो दै बियो बेबायदि होननानै हिन्जावफोरनि माबाखौ गाज्रि वर्ड्सखौ बुंदों आरो बियो बेबायदिसो नोंनि मेगना होननानै बुंदों बेबायदि मानसिनि मेगना बेबायदि जायो नामा बे नोंबो मालाबा मिथिगोन माब्लाबा जाजाबायबा जाया नङा जाफ्लाङो मानसिनाव मालाबा मिथिबाय आंनावल' जायाखै बेयो आंनियावबो कमेन्ट फैदों दै आंनावबो बेबायदिनो जादोंमोन साननैसो सिगाङावहाय ओमफ्रायो थाब हामाखै बिदिनो साननै सानथामसोनि उनावसो हामदों होननानै कमेन्ट फैदों आं नुदों आरोना फरायनानै मोनदों ओमफ्रायो बेबो आंखौ जि आराम बुंहरदों आरो हामगोन होननानै ओमफ्राय सोरबा बेबायदि मेगन बुनाया बिदि जाहैबाय आरो बेबायदि डिजाइन जाहैबाय आरो एखेबारे जायाफ्रा माने ओमफ्राय सासे बुंहरदों आङो इनि नामखौ बुंथ'लायला नार्जारि आरो उपाधिया
नोंसोरो कमेन्टआव नाय दै कमेन्टआव नायबा मिन्थिगोन नोंसोरो कमेन्टआव नाय आङो बुंथ'लायला मा बुंहरदों मावलायदों नामा लोखि खेबसे मावना सना मा बुंदों आं मिथिया माबा इफा मा बुंदोंथाय एखेबारे गाज्रि कमेन्ट आरोना बेबो मोजां कमेन्ट नंखाया बेबो गाज्रि लाइनावसो थांखादों आरोना बेबो मोजां लाइननि कमेन्ट नङा बियो गाज्रि लाइननि कमेन्ट बिराद गाज्रि माने बिसोर साथाम मानसिया आरो सोरबा सासे बुंहरबावदों आरोना बियो भिडिअखौ नायजोबाखैमोन जानांगौ फार्स्टआवनो ससे नायनानै बुंहरदों जानांगौ आरोना सोरदोंबा लाइन मारिदोंमोन खोमा होननानै बुंहरदों आरोना आङो रावजोंबो लाइन मारियाखै आरो दै आङो भिडिअआवनो खोन्थाखादों सिगांनि भिडिअआवनो ओमफ्राय बेखौ नायब्लानो बुजिगोन आरोना नोङो रावजोंबो लाइन मारियाखै रावजोंबो लाइन मारिनानै आङो सौख्रुबजायाखै आरो आङो खोन्थाहरफिनबाय ओमफ्रायो सासे बुंहरदों लाजिया बिदिखौ हगारलाबायनो माथो डिजाइन बिलाइ होनहरदों आरो मानो लाजिनो ना मानो लाजिनो बेखौलाय बे मेगन बुनायखौ जेनेबा आङो नोंथांमोननो आंनि लोगोफोरनो खोन्थाबाय ओमफ्राय माथो लाजिनांगौ दे बे मेगन बुनायाव जेबो लाजिनांगौनि गोनांथि गैयाना बेयावहाय ओमफ्राय सासेया आरो बुंहरदों बेनि नामखौ आङो बुंगोन बेनि नामा फुंजा गयारिया बुंहरदों आंखौ फानग्रा हिन्जाव बुंहरदों फानग्रा हिन्जावल' बुङाखै आरो सिगाङावहाय बुंबावदों हिन्जावफोरनिखौ बुंदों बेबायदि फानग्रा हिन्जाव होननानै बुंदों आंखौ मा एंगोलाव नायनानै आंखौ फानग्रा हिन्जावखौ बुंखो देलाय नानो नोंनो खोमा बायग्राया ना नोङो बायो खोमा सोरनिफ्रायबा ओंखायनोथ' आंखौ फानग्रा हिन्जाव होननानै बुंनो हादों एसेबो लागाम गैया माने ओरैबायदि खोथा बुंनो हायो माने मा मेलेम लानानै मा गोसो जानानै बेबायदि कमेन्ट हरो माने फुंजा गयारि नामा फानग्रा हिन्जाव होनहरदों आंखौ फानग्रा हिन्जाव आङो बिराद माने रागा जोंदों आरोना दाबो आं बोरैबा मोनजोबदों गोसोखौ थोरनो बेबायदि आंनाव कमेन्ट फैफेराखैमोन दिनैसिमबो ओमफ्रायो बे भिडिअनि गेजेरजोंसो बेफोरबायदि कमेन्टखौ आङो नुनो मोन्दों आरोना लोगोफोर बिसोर साब्रै साबानि थाखायनो आङो ओमफ्रायो आङो बुंना होबाय आरोना एसे आङो माने बेबायदिनि थाखाय बेबायदि कमेन्ट हरजानो थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोआखैमोन आरोना ओरैनो माने भिडिअ लाबोनोसै होननानैसो आङो लाबोदोंमोन आरो ओमफ्राय लोगोफोर नोंसोर साननाङा आरोना बे भिडिअखौनो लाबोफिनबाय माबाबाय बे खोथाखौनो होननानै साननाङा आरो दै आङो बे गाज्रि कमेन्ट हरग्राफोरखौसो बुंदों आरो दै गासैखौबो बुङाखै आङो गाज्रि हरग्राखौसो बुंदों आङो एखेबारे आं थानो हायैनि भिडिअ खालामफिनथारदों आरोना ओमफ्राय जेबो नङा दाबो आङो बिसोरखौबो निमाहा होगोन आरोना जुदि सेकेन्ड खेबाव बेबायदि बुंबावोब्ला हले थिगसे आंजों गनाय नङा आरोना सेकेन्ड खेबाव बेबायदि बुंहरबावनांगौबा जेबो नङा बेबायदिया थाखायो आंबो जेबो सानला दुखु मोनोब्लाबो जेबो सानला आरोना बेबायदि माबाखौ कमेन्टखौ लानानै आङो दुखु मोननानै थाब्ला आङो जेबो जानाय नङा आरोना जेबो दावगानो हानाय नङा बिनि थाखायनो जेबो नङा आरोना लोगोफोर ओमफ्राय गासैनिसिमबो सरि थगायनायनि थाखाय निमाहा होदो आरोना फार्स्टआवहाय थगायनायनि थाखाय खिन्थु आङो लास्टआवहाय खोन्थाखादों दै होमबाबो थेवब्लाबो आङो सरि बिबावबाय आरोना गासैनिसिमबो आरो निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामबाय गासैखौबो थगायनायनि थाखाय बेबायदि माने इमान बारा थगायनायनि भिडिअ लाबोफेराखैमोन आरोना सोरबा सानथारबाय एखेबारे सौख्रुब जाथारदोंमोन होननानै फार्स्टआवहाय ओमफ्रायो सोरबा आरो लासिम नायनायफ्रा बुजिबाय आरोना सोरबा आरो मा जाखो गुबै खोथाया मामोन फोरमायहर होनबाय आङो फोरमायहरखादों भिडिअआवनो आरो आङो खोन्थाखाबायबो दुगैनानै फैखांनानै आङो जिजों हुगारदोंमोन ओमफ्राय बे जिजों हुगारनायानो ओमफ्राय बेबायदि जादों होननानै आङो खोन्थाखाबाय आरोना एम्फौ सुमु नांनानै दंमोन खोमा होननानै बुंहरदों आरो कमेन्टआव सोरबा आंबो सानदों आरोना एम्फौ सुमुआनो नांनानै दंमारोमोन खोमा होननानै ओमफ्राय बे मेगना फिथाइया जेबो जायाखै आरोना बे बिगुराल' जादों मोखांनि बिगुराल' जादों आरोना जेबो जायाखै इसोरनि अननायाव जेबो जायासै दाबो नै हामलांगासिनो हामगोन बियो आङो जेबो सानला हामखासिगोन बियो नै दा सेमलांगासिनो नङाबा फार्स्टआवहाय भिडिअ खालामनायाव एकदमबारे बे मेगना नायनाय बेबायदि जायाखैमोन आरोना बोरै मेसेबसो जादोंमोन आरोना ओमफ्राय खुसबो ओंखाराखैमोन दा लोगोफोर भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला सोरबाफोर अननानै प्लिज
लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामथारदै लोगोफोर अननानै बयबो आं भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो